Jisu Bapaknya. Diserangai baik, diserangai baik, semua pikir, semua pikir. Diserangai baik, diserangai baik, semua pikir, semua pikir. Kau berkangen, kau berkangen. Giêsu ơi, hai Giêsu thầy ba. Kau berkangen, kau berkangen. Giêsu ơi, hai Giêsu. Ôi senang ibadah, ôi senang ibadah, sermon sejarah. Ôi senang ibadah, dahatlah rau bergoyang, rau bergoyang. Peran Virat benar-benar dari dia Jepang lah, dari belet segini nak sini. Orang Cina थांसै जाला लोगोफोर नै थांसै कनफारेन्सआव ओंखारबायानो आरो जोंहाबो नै एसे लासै लासै नै सानैया नायलांबाय थादो आरोना जों थांबाय थानोसै लोगोफोर माबोरै जादों माबोरै मा दं नोंथांमोन दिन्थिजोबगोन आरोना मोजाङै नायलांबाय जाबाय नोंथांमोना बयबो थांबाय थानोसै लोगोफोर ओइ मोनफैबाय खबायाव सफैबाय आरोना नै बेयावनो जादों जों गामिनि सिख्लाफोर जलफोरा नै आजिना ओंखाम जाखांबाय वा दिङै दे एलाय बियो प्रिति नै खेनायाबो खावनैलाय फैबाय नै नालाय दासो ओंखाम जानो जदों फग'मोना थाबायनोसै Ada ginji, ada ginji, gosla ginji. Ginji, bici hablang. Kargo pudi naik tinggal so hablang. Kar din naik fra. Pantau bos sedang. Paper जाबाय गावबागाव गामियाव दोननाय गारि गिर्जा पेन्डेलफोरखौ खिथिनोसै नोंसोरनो माबायदि मानसिफोरा माबायदि दङ नायलांदो आरोना गेटफोरखौ डेक'रेसनफोरखौ खिथिलांसै नोंसोरनो नायलांबाय था नुगोन दै लोगोफोर गासिबो नुलांजोबगोन फारि नायलांबानो जाबाय नोंसोर आरोना मा सिस्टेमनि मोसानाय मुसुरनाय माबायदि जायो प्रग्रामफ्रा बेखौ नुलांजोबगोन नायलांबाय थाब्लानो जाबाय आरोना बैथिंहाय दखान आरोना दखान बेयाव मानसिफोरा जाग्राफोर बायना जायो आरोना नै दा जों थांगासिनो ओरै चार्चआव आरोना गिर्जायाव थांसिन जों दायो नायलांबाय थादो बेफोरो डेक'रेसन आरोना नै औवाजों बानायनाय बेनि उनावहा मेन गेटजों हाबलांसै गेटआव सफैबाय जों दायो गेटआवहा लिरनाय दं 117 बोसोरारि जथुम्मा बर' बाप्टिस्ट कन्भेन्सन बेबायदि आरोना
बेयावबो दं बेयाव इंराजि लिरदों आरोना थ' जों दायो हाबलांनि नायलांबाय थादो डेक'रेसनफोरखौ बेयाव लिरनाय दं प्लिज किप इउर सेल्फ सेंग्राफोरानि फट' लाजागासिनो आरोना केमेरामेनानि बेबायदि डेक'रेसन खालामदों आरोना गेटआवहा अन्थाइखौ जोखाबा गोरसै बेफोरबायदि आरोना डेक'रेसना थ' सिङाव हाबलांसै नायलांदो ओरै नायलांदो जों खाथियावनो जिरायगोन आरोना दिन्थिलांबाय थागोन नोंथांमोननो नायलांबाय था नै गेट हाबग्राया बिथिंजाय गेट आरो साफ्रोमबो बिसासिफोर नोंथांमोन बयनोबो बर' टिचार्स एस'सिएशननि जानानै बयनोबो गोजोननाय गाहाम हामलायनाय गिबियावनो बावग्रोनाय जाबाय गोजोन्थों जाय मेथाइफोरखौ नोंथांमोना एबा जाय गितफोरखौ गोरों नोंथांमोना जोंजों लोगोसे खनफागोन आरो जायखौ रोङा बेयावबो आखाइफोर खबनानै जोङो लोगोसे जोङो इसोरखौ बाख्नायगोन से इतिहासनि लिरनाय 16:23 जों जेब्ला नायो ओरैबायदि बुंदों गासै पृथिबीनि फोरबोनि मुङै मेथाइ खनदों जोंखौ बासायनायनि मोजां खबरखौ साफ्रोमबो फोसावदो जाहाथे थुलुंगानाय लाबोयो जोङो इसोरनाव जों गोसोनि आरज खालामो सिगां जिहुआ जोंनि मान गोनांसिन गोथां गोथार सिराफा आफा जोंखौ एनायनो हामबायसै बे समनि थाखाय Associationनि General Secretary Reverend Soram दैमारि नोंथांखौ खावलायदों जौसाङाव फैनो थाखाय बिथाङा General Secretary गुसुंहाय ग्रिटिंस लाबोदों बिथांखौ मोनथाराखै जोंफोरो बेबारावसो मोनदों दे गिबियावनो गोथां आफा इसोरखौ हामबाय होनो जोंनो बे मोजां आरो गोथार सम आरो खुलुमनो खाबु होनायनि थाखाय नैथियाव आं हामबाय होनगोन बिबिसिनि गासै आफादगिरि नेहाथारिखौ लाफानानै गासैबो दैदेनगिरि बिथांमोनखौ आंखौ दिनै नोंथांमोनजों ज' जानानैहाय बेयाव इसोरनि बोर लानो लिंहरनायनि थाखाय बेनि उनाव आं नोंथांमोन बयखौबो बे 111 बोसोरारि जा एनुवेल कनफारेन्स एबा बोसोरारि जथुमा खुंफुंनो हादों
बेनि थाखाय आं नोंथांमोननो बयनोबो आंनि गोरबोनिफ्राय गाहाम हामलायथि बावहरबाय। 111 बोसोरा बे गोरलै बाथ्रा नङा। इसोरखौ इसेबां बोसोर नारा नाथा गोसोनि दुंब्रुद अननायजों खुलुमथाबबाय थानानै बांसिन फोथायनायाव गोख्रों जानाया गोरलै बाथ्रा नङा। बेखौ जोंनि आबै आबौ आजै आजौनिफ्राय दिनै नोंथांमोननि समसिम 111 बोसोर गोख्रों फोथायारि हिसाबै लाखिबोबाय। बेयाव गोदोनि आबै आबौ आजै आजौजों लोगोसे नोंथांमोन साफ्रोमबो बेनि क्रेडिटखौ मोनगोन आरो आं आसा खालामगोन आफा इसोरा जेब्लायबो बांसिनाव बांसिन फोथायनाय नोंथांमोननो होगोन, जोंनो होगोन। जों जेसेबां गोख्रोङै फोथायनानै दिनैसिम दङ बेनिफ्राय बांसिन जाहाथे जों गोख्रोङै फोथायलांनो हायो, आवगायलांनो हायो, आफा इसोरखौ सिबिलांनो हायो। बेनि थाखाय आं आफा इसोरनियाव बोर बियो। दिनै आं गुबुन खोथा बेयाव बुङा। नोंथांमोनजों बे सेसनाव बाहागो लानानै आंबो आफा इसोरनि बोर लानोसो फैदों। बेवहाय आं बयनोबो आंनि गोरबोनि हामलायथिखौ बावनानै एसेयावनो फोजोबबाय। इसोरा बाख्नाय जाथों। गासिमोन बेबादि आरोना दायो सबायानो नायदो बेबादि जानानै दङ। गिर्जा न' सिङावथ' दिन्थिखाबाय नोंसोरनो आं माबादि बेबादि आरोना दायो सोलिगासिनो प्रग्रामा। गाबोन हराव जोबगोन आरोना। namanya hancur mondi ini juga. Saya ang sungsani santi, isani santi hendak punya lagi. Worldly peace. Bijak lawan ini, ulta jadi. Ini sana kan. दैमु मेगाजिन बिजाब आरोना नै बर' बाप्टिस्ट कनभेन्सन इउथ डिपार्टमेन्टनि फरायनो हागोन आरोना सोरबाफोर बेयाव गोबां खन्थाइफोर रायथाइफोर थायो, मोजां लिरनायफोर थायो आरोना बे बिजाबावहा। नै बेयावबो माबा माबि फानगासिनो। जों दा लामायाव दंफैयो आरोना। लामानिफ्राय बेबायदि नुहुरो मानसिफोरखौ। आरो बिथिंजायबो नै बिथिं दखान आरोना। दखानाव गोबां होंगो दोंगो। नै मानसिफ्रा ओरैबादि होंगो दोंगो नै बेबादि आरोना मानसिफ्रा बेबादि जाना दङ दायो नै। गिर्जा जोब्बाय आरोना। गिर्जा जोब्बाय दा नै ओंखारबोगासिनो मानसिफ्रा। गासिबो गारिफ्रा बाहेरनिफ्राय आलासि फैनायफोरनि आरोना। जोंनि गावबागाव फैनायाथ' जोंनि गावबागाव पेन्डेलाव दंफैजोबो आरोना गारिफ्रा। Ini adalah malah. नै बेयावहा फट' होदों आरोना नामफोर लिरनाय दङ जायफोरानोखि 100 बोसोर सिगां जिसु ख्रिस्ट'खौ नाजावदोंमोन आरोना मिशनारिफोरनिफ्रायनो। बेयावहा फट' पिक्चार होनाय दङ। फट'शुट लाजायो आरोना मानसिफ्रा नै बेबायदि। नै मानसिफ्रा दखानाव बिराद मोनामदार जोंहा ओरै गैया थांनो हाला बेलेगथिं गिदिंनांसिगोन जोङो थांसै जाला मालाय जानाय बोखि नायना थांनांसिगोन जों उपाय गैला।
ओइ साहा लोंग्राफ्रा फुल गोजानि बिथिं आरो नेगासिनोसो नै साहा लोंनो मानसिफोरा जाग्राफ्रा जागासिनो जोंहा नायना गिदिंगासिनो दङ ना जोंहा नायगौ गिदिंफिनगौ हायाना जों पेन्डेलथिं लामा लानोसै पेन्डेलथिं जाला बिथिं थाबाय थानो हाला नै मानसिफोरा बारानिफ्राय बारा फैदोंसै बारा फिर जादोंसै मानसिफ्रा फैनानै बेनो ब्लडनोसै आरोना पेन्डेलाव थांना थाहैनोसै आरामनो दसे रेस्ट लाहैनोसै बिदिनो नै मानसिफ्रा ओइ बिनानावमोना दा हराव मोसानाय नुगोन नै बिथिं देलायहोगासिनो मिनिनानै ब्रिटि बालागोन नै जाहा देलायहोग्राया मेकआप आर्टिस्ट नामा नै बेबो जाहा मोसागोना फंबाया ओरै मोखांखौ नायना हो एसे बिटिया सिगाङाव ना गेजेराव ना लास्टाव सिगाङाव मोजां फोन बा साला देलायहो लागाव गोदो नुफैलायगोन माने क्लासाव ओइ लाइफ बिटिया होननानै मोसासिगोन आरोना दा मोनाव नुलायसिगोन मोसानाय दा हराव मोनजागोना नै पार्कआव ओंखाम संगोन नै बेदराबो नै लागावगासिनो बेयाव उन्दुग्रा पेन्डेलफोरा नै बेबायदि बानायो आरोना अखा फैबाबो सियि बादि सिङावहा बोरै थायो नै नायदो ओइ उन्दुग्रा पेन्डेलफोरा नै गावबागाव लागाव मोनाबाय लाइटफोरा जोंजोब्बाय आरोना नै दायो जों थांसैसो आरोना थाला हरनि प्रग्रामावहा गाबोन लास्ट बिदायावहा थागोन आरोना थ' जों थांबाय थानोसै लोगोफोर दा भिडिअखौ बेसेबां फोजोबनोसै आरोना थ' साबस्क्राइब खालामदो लाइक शेयार खालामदो ना 111 कनफारेन्स एनुवेल कनफारेन्सखौ नोंथांमोननो दिन्थिबाय आरोना आरो गाबोन दिन्थिबावगोन आरोना गाबोनबो हरहालागै दिन्थिगोन गाबोनबा दिनैबा हले थांसै आरोना नै थालोब्ला थ' बाय लोगोफोर दोनथ'बाय